एसेबां गाज्रि नोङो लेखायनानै बुंदों नोङो बेलाय आंनि हौवा दे आंनि हौवाजों मा जानाय मा जाया बेयो जोंनि पार्सोनेल मेटार आरो आंनि हौवानि गेजेराव जोङो मा गाबज्रिलायनाय मा रावजों गाबज्रिलायनाय बे जोंनि पार्सोनेल मेटार बेखौ नोंनि हेल' खुलुमबाय रायजोफोर खिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' रायजोफोर गिबियावनो जोङो सासे व्यक्तिनि भिडिअखौहाय नायनानै लाग्रोनोसै फै बे आइजोआ मा फोरमायदों हाय बुङोब्लाबो खिसे आंनो गावनोनो इग' हार्ट जानाय ये भाई दीदी को तपा कर लिया भाई आं नोंनि फिसाजो मोनब्ला होमब्लाबो नों बिदिनो बुंगौमोन उसका जो आंटी है स्क्रीन में जिसको देखा इनसे बड़ा है दांत भी कुत्ते के जैसा है उसकी पत्नी का हाँ इसके पत्नी का दांत भी कुत्ते के जैसा है आगे वाला दांत भी समाजावहाय गासैबो बेफोरबादि लेथ्रा बा मैला खोनासंग्रा मानसि गैजा मादै बे एमजिआ बिजों नोंनि पार्सोनाली मा जादों मा जाया बेखौ आं बुंनो थाङा गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर दिनै आङो आसामनि जाय बिटिआर खौ बेंग्रा बिथां रेसपेक्टेड मानगोनां प्रमोद बर सारनि न'आवहाय थायो होननानै खोनानो मोन्दों आङो सासे इउटुबार बेखौ आं मा मुंजों गाबज्रिनाय बा मा नामजों गाबज्रिनाय आंनि खुगायावहाय आङो दा जेबो बुंनो हाथ'आ मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननोहाय आङो फुल बिथांनि रायनाय रावखौबो आङो ससे आं बे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों आं दिन्थिनाय बिथां होननानैहाय बुङोब्लाबो खिसे आंनो गावनोनो इग' हार्ट जानाय हिन्जाव माहारिखौ सासे हिन्जाव माहारिखौ माब्रैबादि बियो अश्लील माने मैला खोथाजोंहाय बियो रायदों औ नंगौ जानो हागौ नोंसोरनि गेजेरावहाय माने बिथां एमजेजों आंनि जाय हाजबेन्ड बेजों नोंजों इउटुबावहाय नोंसोर इउटुबार जानानै नोंसोरनि पार्सोनाली मा प्रब्लेम जादों बेयो आंनि मेटार नङा दै आंखौ गेजेराव दालाबो बेयाव कारन एमजेआ आंनि हौवा जानायनि सिगां बियो सासे ससियेल मिडियायाव एक्टिभ इउटुबारमोन स' नोंसोरनि गेजेराव मा पार्सोनाल मा जादों बेखौ आं नायनो थाङा किन्तु नोंखौ आङो दिनैहाय ससियेल आं लाबोनो गोनां जाबाय मानो नोङो सासे हिन्जाव माहारि आंनि फट'खौ होनानै आंनि नामखौ लानानै नोङो ससियेल मिडियायाव नोङो गाज्रि राव रायबाय थादों आं बाध्य दिनै आं बाध्य नोंनि भाषाया जे एफाग्राब मैला आच्छा आमाइसि टाइगार नों साननानै नाय नोंबो सासे फिसाजोनि नोङो बिफालायनो नोंखौ खोनानो मोनो आङो आरो नुबायबो भिडिअआवहाय अब्ला दिनै नोंनि फिसायाबो दिनैहाय जेब्ला देरनाय अब्ला नों बादि मानसिखौ बिफा होननानैहाय परिचय होनो लाजिनाय नोंनि रावा जुदि बेफोरबादिब्ला दिनै नोङो आंखौहाय एसेबां गाज्रि नोङो लेखायनानै बुंदों नोङो बेलाय आंनि हौवा दे आंनि हौवाजों मा जानाय मा जाया बेयो जोंनि पार्सोनेल मेटार आरो आंनि हौवानि गेजेराव जोङो मा गाबज्रिलायनाय मा रावजों गाबज्रिलायनाय बे जोंनि पार्सोनेल मेटार बेखौ नोंनि बुंनायनि जेबो राइट्स गैया नंगौ रायजोफोर एनिथिं एमजेनि जानो गोनां गार्लफ्रेन्ड बा जानो गोनां लाइफ पार्टनार प्रिति नार्जारिया बड'लेण्ड टाइगारखौहाय गोबांथार गाज्रि मोननायखौहाय फोरमायनायखौ जोङो नुनो मोन्दों नाथाय गेरेन्टिखौ मावनाया सोर गेरेन्टिया जाहैबाय एनिथिं एमजे रायजोफोर एनिथिं एमजेआ जुदि गावनि जानो गोनां लाइफ पार्टनारखौहाय ससियेल मिडियायाव हगारनानै होआमोनब्ला बेफोरबायदि गाज्रि रावखौबो खोनासंनो गोनां जानाय नङामोन दिनैहाय एनिथिं एमजेआ प्रिति नार्जारिखौहाय बिब' गोदै लिंनायनि जायगायावहाय गावनिनो लाइफ पार्टनार सायख'नानै लानायखौ जोङो नुनो मोन्दों ससियेल मिडियायावहाय एनिथिं एमजेआ गावनि प्रिति नार्जारिखौहाय बिब'नि जायगायावहाय जिउनि लोगो सायख'नानै लानायखौ जों नुनो मोन्दों दा बेफोर बाथ्राखौहाय नुनानैनो गोबांथार जोंनि इउटुबार्सफ्रा एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारिनि सायावहाय गोबां गनायजाथावै आनएक्सेप्टेबल बाथ्रा बुंनायफोरखौहाय जोङो खोनानो मोन्दों रायजोफोर थिग बेबायदिनो बड'लेण्ड टाइगाराबो एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारिखौहाय गोबांथार गाज्रि रावजोंहाय सोंखारिदों रायजोफोर दिनै बेखौ लानानैनो प्रिति नार्जारिया बड'लेण्ड टाइगारखौहाय दुखु मोननायखौहाय फोरमायदों भिडिअनि गेजेरजों दा प्रिति नार्जारिया वेस्ट बेंगलनि बड'लेण्ड टाइगारा जोंनि आसामनि बर' दिनै प्रिति नार्जारियाबो बर' रायजोफोर एनिथिं एमजेआबो बर'आनो एनिथिं एमजेआ सासे इउटुबार्स प्रिति नार्जारियाबो इउटुबार्सआनो नाथाय प्रिति नार्जारिखौहाय जोङो एसेबां मिथियामोन नाथाय आङो मिथिगौ दे प्रिति नार्जारिया माखासे मेडिसिननि भिडिअ हगारबाय थायोमोन थाङै फाइनालि
उनाव नुनो मोनबाय एनिथिं एमजेआ प्रिति नार्जारीखौ लोगो हमनानै आलासि जाहैलायनायाव बिसोर सानैनि गेजेरावहाय सावरायलायनायनि गेजेरजों जानो हागौ बिसोरो मोजां मोनलायदों गोसो गोरबोजों। स' बे गोसो गोरबोजों मोजां मोनलायनायखौनो एनिथिं एमजेआ ससियेल मिडियाआवहाय गावनि जानो गोनां लाइफ पार्टनारनि माखासे भिडिअफोरखौहाय हगारनानै होनायनि थाखायनो बे गोरोन्थिया जादों होननानैहाय आं सानो। स' रायजोफोर गिबियावनो एनिथिं एमजेआ गावनि जानो गोनां लाइफ पार्टनारखौ बेफोरबायदि भिडिअनि गेजेरजोंहाय फोरमायनो नाङामोन। नाम्बार 1 गोरोन्थियानो जाहैबाय एनिथिं एमजेआनो बे ससियेल मिडियाआव हगारनानै होनाय भिडिअआनो बिथांमोननि गिदिर गोरोन्थि। स' रायजो राजा नोंथांमोन प्रिति नार्जारी आरो एनिथिं एमजे बिसोर सानैया सासे फरायलेखा जानानैबो गोरों गोरा जानानैबो बेसिखिनि बाथ्राखौहाय मानो साननो हादिया? दिनै बिथांमोना बेफोरबायदि ससियेल मिडियाआव हगारनायनि थाखायसो ना माखासे इउटुबार्सफोरजोंहाय गाज्रि गाज्रि रावखौहाय बुंजादों। बेयो बुंजाखागोनानो आरो बिनि गेजेरावनो प्रिति नार्जारीया एनिथिं एमजेखौहाय आंनि हौवा होननानै बुंनानै लानायाबो गोरोन्थि रायजोफोर। मानोना बिसोर सानैनि गेजेरावहाय दासिमबो जुलिया जानानै फैयाखै। जुलिया जागोनसो, माब्लानि समाव जागोन बिनि जेबो सिमा गैया। नाथाय एनिथिं एमजेआ मा थांखि लादों बेखौबो जोङो बुंनो हाया। दिनै जोङो नुनो मोनदों प्रिति नार्जारीया एनिथिं एमजेखौहाय फिसाय महरै गनायनानै लाबाय। जुलि जानायनि सिगांनो आंनि हौवा होननानै बुंबाय। आंनि हौवा माने आंनि बिसाय, आंनि बोराय रायजोफोर। बेनिखायनो जुलि जानायनि सिगां माब्लाबाबो हौवा हिनजाव बोराय आंनि हौवा आंनि बिसाय आंनि हिनजाव होननानैहाय बुंनानै लानो हाया। मानोना बयहाबो बेचेलर समावहाय लाइफ पार्टनारा थाखायो रायजोफोर। गासैखौबो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बानायनानै लानो हाखायो। नाथाय जायहा गावनि असे लाइफ पार्टनार बियो बेलेग रायजोफोर। गावनि असे लाइफ पार्टनारखौ ससियेल मिडियाआवहाय जुलि जानायनि सिगां हगारना होनाया जोबोद गोरोन्थि जादों रायजोफोर। एनिथिं एमजेआ गावनि बे लाइफ पार्टनार जानो गोनां प्रिति नार्जारीखौ ससियेल मिडियाआव हगारना होनो नाङामोन। नङाब्ला बेबायदि बुंजानायबो नङामोन होननानै आं सानदों रायजोफोर। दिनै एनिथिं एमजेआ गावनो सासे इउटुबार्स, ओरै प्रिति नार्जारीआबो गावबो सासे इउटुबार्स। थेवबो बिसिखिनि बाथ्राखौ मानो साननो हादिया? नंगौ आङो मिथिगौ बड'लेण्ड टाइगारा सासे इउटुबार्स, नाथाय बर'नि गेजेरावहाय बयजोंबो गाज्रि मोनजानाय इउटुबार्स। बिनि बाथ्राया गोबांथार रावफ्रानो आनएक्सेप्टेबल। जोंनि बर' हारिनि थाखाय गनायजाथाव नङा। नाथाय बड'लेण्ड टाइगारा बबेयाव थायो बेखौ आं मिथिया। नाथाय प्रिति नार्जारी बुंनाय बायदिब्ला जोंनिनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि आन्दाराव थायो होननानै जोङो मिथिगौ। नाथाय बे प्रमद बर' सारनि आन्दाराव थायो होननानै बड'लेण्ड टाइगारजों लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफखौहाय गाज्रि नोजोरजोंहाय नायनाया बियो मोजां नङा। स' रायजोफोर आङो बेखौनो बुंनो सानदों प्रिति नार्जारी आरो एनिथिं एमजे बिसोर सानैनि मोजां मोनलायनायाव आंहा जेबो हेंथा गैया। लाज्लायथों आरो संसारखौ जाज्लायथों। नाथाय जुलि लानायनि सिगां गावनि जानो गोनां लाइफ पार्टनार बा गावनिनो माखासे सिङाव थाखोमानानै थानाय बाथ्राफोरखौहाय ससियेल मिडियाआव माब्लाबाबो दाहगार, नङाब्ला नोंथाङा गाब्र'गोन। दिनै जों नुनो मोनबाय एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जारी बिसोर सानैनि गेजेराव गोबांथार माखासे मानसिफ्रा गाज्रि गाज्रि कमेन्ट होगासिनो दङ आरो गाज्रि गाज्रि रावजोंहाय भिडिअ हगारगासिनो दङ। दा बिनि गेजेरजोंनो माब्लाबानि समाव जुदि बिसिनि जरायाबो थबस्र' जनानै थाङोब्ला अब्ला नोंथाङा मा खालामगोन? बेनिखायनो गावनि जानो गोनां लाइफ पार्टनारखौहाय जुलि जानायनि सिगां माब्लाबाबो ससियेल मिडियाआव दालाबो। स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि सानबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों। नायग्रा बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। बर' हारि जय जाथों, जय बर' हारिनि।